हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे दुखुनांथाव रादाब आरो बेजों लोगोसे बयनिबो थाखाय जोबोद गोनांथार मिथिनांगौ होननानै मोनसे रादाब शेयार खालामनो नागिरदों। बे जाबाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन दा दिनैनि खौरां बिजोङाव गुबुन गुबुन पर्टेलफोरावबो नुगोन बड'लेण्ड रादाब, टाइम वेट नङाबा गुबुन गुबुनफोरावबो नोंथांमोना नुनो मोनगोन जे गसाइगाव सहराव थानाय ब्लुमिं बार्ड्स फरायसालियाव जिसे फरायसाफोरा माने चक्लेट जानानै माखासे देहायाव मा होनो साग्लोबजादों एबा गाग्लोबजादों, जेरै उदै सानाय गोबानाय बायदिसिना जादों होनदों। माने बियो रिएक्सन जादों आरो बियो देहा फाहामसालियाव लांनो गोनां जादों आरो बिनिफ्राय फाहामथायखौ थाबैनो आरो मोजां बादि मोननानै मोजां थासारियाव फैफिनदों होनदों। दा बे मोनसे जाथाय, दा बिनि सायावनो बिथा खालामनानै नोंथांमोननो बेयाव शेयार खालामनो नागिरदों माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोर जायफोरखौ नोंथांमोननो गोनां होननानै जों सानदों एबा आं सानो। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जोङो बेफोरबायदि जाथाया मानो जायो एबा माब्रै जायो आरो बेनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो सिगाङाव जों मा खालामनो हायो बिनि बागै जोङो बाहाय सावरायगोन। आरो बेजों लोगोसे जों बेखौ अदेबानि बुंनो हायो जे जोङो बेखौ साफ्रोमबो नङाबाबो माखासे गोबां मानसियानो बिनि बागै मिथिखायो, नाथाय मिथिसेयावबो जों मिथियै बायदि जाफ्लायो आरो दा बावो एबा गोसो होआ एबा गुरुत्थ' लाया आरो नाथाय खैफोदा जेब्लाना जायो अब्लासो जोङो बेफोरखौ सानफ्राङो। दा जेखि जाया मानो बेयाव जाहैबाय जोङो सावरायनो लादों जे बे दिनैनि जाथाया जेजों जायाखै मानो बेखौ जोङो नागिरनो थाङाखै, नाथाय बेजों सोमोन्दो खालामनानै बेबायदि जाथाया माब्रै जानो हागौ बेखौ नोंथांमोननो सासपेक्ट खालामनानै दिन्थिनो लानाय जादों आरो बिनिफ्राय सांग्रांथि जानो थाखायसो बुंनाय जादों। दिनैनि जाथायजों बेहा जेबो रिलेटेड गैया, नाथाय बेबायदि जाथाया मारै जायो बेनि सायावसो नोंथांमोननो बुंगोन आरो दा जेखि जाया फैदो बाहाय जोङो नायदिनि जोङो जाग्रा बेसादानो जा एबा बायदिसिना गानग्रा जोमग्रा न'आव बाहायनाय फार्निचार बायदिसिना जेखि जाया मानो जायखिजाया बेसादखौ जोंनो नांगौखौ जोङो मार्केटनिफ्राय लायो, बयबो बेखौ मिथिखागौ। जोंहा गावबागाव अन बानायनानै लानो हानाय जोंहा गासैखौबो खाबु जाया, बेखायनो जों बाहेरानिफ्राय जायो। आरो बेफोर बाहेरायाव बानायनाय एबा बानायजानाय बेसादफोरानो गासिबो मा थायो, जोङो भेलिडिटि थायो। जोङो जायखौ होनना बुङो एक्सपायार डेट, जोंहा जिहेथु बानायनायनि भेलिडिटि डेट लिरनानै हरनाय थाखायो। दा बेनि सायाव जोंहा मोजां मोनसे जोबोद नलेजआ दंखायो। नाथाय बे बेलायाव जोङो मा खालामो, जोंनि गुबुन गुबुन जाग्रा लोंग्रा बेसादनि अनगायै जोङो जेसेबांनाखि गानग्रा जोमग्रा देलायग्रा न'आव बाहायनाय बेसादफोर बेफोरनि बेलायाव जोङो एसेग्राब गुरुत्थ' होआ आरो बेफोरखौ गुरुत्थ' होद्रायाबाबो बेयाव एसेग्राब डाइरेक्टलि खहा जाया। नाथाय इनडाइरेक्टलि जोंहा खहा जायो, बे जाहैबाय मानि वेस्ट जागोन, जोंहा माने राङा खहा जागोन जुदि थाबैनो गाज्रि जायोबा। नाथाय जाग्रा लोंग्रानि बेलायाव एफेक्टआ बियो डाइरेक्टलि आरो हेल्थआव जायोबा जों देहायाव जायो, बेखायनो बेयो जोबोद साननो गोनां आरो देहायासो जोंना बयनिख्रुइबो धोनसिन। देहा गैयाबा गुबुना जेबो लाया। जों बेखौ बयबो गोरलै गथ'निफ्रायनो जोङो फोरोंनायाव जों नुनो मोननाय जादों एबा मिथिनो मोनो। दानिया फैदो एक्सपायार डेट, जोंहा नोंथांमोना जेरैजाय मिथिगौ। दा बे एक्सपायार डेट एबा भेलिडिटि, मोनसे बेसादनि भेलिडिटिया जेला जोबो अब्ला जोङो बेखौ बाहायनो नाङा, बेखौ जों साफ्रोमबो मिथिखागौ। बेखौथ' आं दा बुंबाय, नोंथांमोना जों साफ्रोमबो बेखौ मिथिगौ। जेरैजाय एगजामपोल जोङो लानि, जोङो न'आव ओंख्रि सङोबा जेखि जाया मानो, बेदरानो जाया मानो, बेदर फिसायानो जाया मानो, जेखि जाया मानो जोङो जेसेबांखि बुरजा आग्लाया मानो बेखौ जुदि सानसे बा साननै जालाङोबा बा अखानायैनो जुदि सेवनाय मोनामनाय मोनोबा बेखौ जोङो भेलिडिटि थांबाय माने सेवबाय गाज्रि जाबाय होननानै जोङो गारो। नाथाय जों मा खालामो, एक्सपायार डेट जाखानाय एबा जोंना भेलिडिटि थांखानाय चक्लेटानो जा बिस्किटानो जा एबा जेखि जाया जाग्रा बेसादफोरानो जाया मानो बेफोरखौ जोङो गारनो अनो आरो जाहोयो। दा बे मोनसे जोबोद गिदिर मिस्टेक। बे जाहैबाय मिथिखानानै जोङो मावनाय मोनसे गोरोन्थि, जेरावहाय जोङो बैफोरबायदि जोबोद बेसेन गोसा बेसादफोरखौबो जोङो गारगोन। न'आवनो जुदि गावनि बिमा बिफायानो मिथिगौ, जोंनि न'आव बाहायग्रायानो मिथिगौ, न'आव थानायानो मिथिगौ जे बेयो गाज्रि जाबाय होननानै, जों ओंखाम ओंख्रि बायदिसिना जों गासैखौबो गारजोबो। नाथाय बै बेलायाव 5 थाखानि 10 थाखानि बा 20 थाखानि बिस्किटफोर बा जायखिजाया जाग्रा बेसादफोरखौ जोङो नुबाबो माने नायबाबो जायो आरोखि, मिथिखानानैबाबो जायो, जेबो नङानदां जाहोजायोनदां होननानै। नाथाय ओंख्रि सेवनाया जेरै साननै सानथामनि ओंख्रिया जेरै जाया, बेखौ जाबा जोङो एफेक्ट जागोन जों साननानै लादों। बेबो मोनसे जायखिजाया पेकेटनि मालाबो एक्सपायार जाबा बेयो एफेक्ट जागोन आरो बेखौ कम्पानियाबो रिक्स लानो हाया। बेखौ बुंखानाय दंखायो, लिरनाय दंखायो आरो एक्सपायारनि मिनिङानो बेनो। नाथाय बेखौ जों मिथिसेयाव खालामनाय बेयो मोनसे जोबोद गिदिर मिस्टेक। आरो बेनिफ्राय मिथियैयाव खालामनाया जाहैबाय जोंना मोननै धोरोमनि थायो। मिथियैयाव खालामनाया जाहैबाय जोङो गेदेर मानसिफोरा नाया एबा गुरुत्थ' होआ मिथिनानैबाबो, बे जाहैबाय मोनसे गोसो होयै। बेनिफ्राय उन्दै मानसिफोरखौ जोङो थोंजोंलि डाइरेक्टलि बायनो होनाय, बेयो मोनसे जोबोद गोरोन्थि। मानो होनबा उन्दै मानसिफोरा बेखौ नाया आरो गथ'फोरा मेथाइ नुबानो खालि बायनानै जानांगौ बेल' आरोखि। नाथाय फानग्रायानि सायावथ' जों भरसा लाजाखाया, मानो होनबा फानग्राया बिथांमोनहा सेल खालामनो हाबानो जायो, गावहा जेसेबां लाबोदों बेहा फैसाया गोजानानै थागोन, गाज्रि जागोन एबा वेस्ट थांगोन। बेखायनो फाननो हाबानो जायो, बेनि थाखाय बिसोरो जर खालामगोन।
बिनि थाखायनो बिसोरो मा खालामगोन बुंनाय नङा, नुखानायबाबो मिथिखानायबाबो होनाय नङा, लानाय नङा, बेबायदि आरोखि। ओंखायनो जोङो बायग्रायासो सांग्रां जानांगोन। गथ'फोरखौ डाइरेक्टलि बायहोआलाबा जों गाव गिदिर गिदिर बिमा बिफाफोरा गार्जेनफोरा नायनानै बायना होनांगोन। अब्लासो जोङो नुनो मोनगोन जे बेयाव मा दं मा गैया, लिरनाया जोंहा बेखौ जों बिमा बिफायासो नायगोन। बेखायनो गार्जेन एबा जाहोग्रायासो नायनांगोन, बिनिफ्रायसो लागोन। बिनिफ्राय बेबायदि जाग्रा बेसादफोरखौ बायोबा मोनसेया जाहैबाय जोङो मेम' लाबोनांगौ। बेखौथ' जोङो मिस्टेक खालामखायो। मेम' बबे दखानाव बायदोंमोन, मानो मा बेसाद बायदोंमोन, बेफोरनि बेलायाव जों बेखौ लाजोबनो हाया। नाथाय जों बेखौ बयबो मिथिगौ, गिदिरबा जोङो लागोन, नाथाय एसेल'निल'बा जोङो लाया। नाथाय जिखियानो जाया मानो बियो थांथोंसै, नाथाय नैबे एक्सपायार्ड एबा भेलिडिटिनि बेलायाव नायनांगौआ जोबोद गोनांथार। दा बे बेलायाव मोनसे बुस्थुआ जाहैबाय जोङो माखासे गिदिर गिदिर बेसादफोराव जोंहा मा थायो, पेकेटनि सायावनो एबा बथलनि सायावनो, जायखिजाया बथल एबा पेकेटनि सायावनो जोंहा मार्क बुनाय थाखायो जे भेलिडिटि एक्सपायार माला जागोन, माब्ला बानायनाय, बेयो लिगेलि गासैखौबो थाजोबखायो। नाथाय मोनसे बाथ्राया बे फिसा फिसा बेसादफोर जेरै चक्लेटआनो जाया मानो, फिसा फिसा बिस्किटफोरानो जाया मानो, बेफोरबायदि फिसा फिसा बेसादफोराव फिसा फिसा पेकेट जों बायनानै लाबोगोन। नाथाय जोङो बे बायनानै लाबोनाय चक्लेट गरसेनि एबा बिस्किट फिसा मोनसेनि पेकेटनि सायाव बेफोरबायदि मार्कखौ बुनाय जाया। मायाव होयो नोंथांमोनाबो नायबा नुगोन, सि अन दा पेकेट्स होननानै बुंनाय जागोन। माने पेकेट गिदिराव नायनो थिनगोन आरोखि। पेकेट गिदिराव नायनो थिनगोन, थारमाने मोनसे बयाम, प्लास्टिक बयामाव जुदि फैदोंबा, प्लास्टिक कन्टेनाराव जुदि फैदोंब्ला, प्लास्टिक कन्टेनारनि सायावसो बियो गासिबो थागोन एक्सपायार डेट जानाया। नाथाय बिनि सिङाव थानाय कन्टेनारनि सिङाव थानाय बे फिसा फिसा बिस्किट एबा चक्लेटफोरनि बेलायाव बेयाव थाया। दा बेखायनो जोङो मा नुनोसै, बेखौ बै दखानदारासो नुगोन, दखानदारनि सायावसो थागोन बे मोनसे लेबेला, बेनि मार्कआ। बेखायनो जोङो चक्लेट आरो बिस्किट जानायाव बयनिख्रुइबो सांग्रांसिन जासिननांगौ। बेनिफ्राय प्लास मोनसेया जाहैबाय जोङो नुनो मोननाय जागोन जोंनि लकेलाव बानायनाय, जिहेथु जों गोबां माखासे फेक्टरिनि बेसादफोर नुयो, जेरैहाय बाव माने खुनु मार्कखौथ' बानहोन, लेबेलानो थाया, कम्पानिनिबो जेबो मेनुफेक्सारनिबो जेबो आइडि थाया, जेबो गैया, जास्ट मिथाइ आरो बेखौ प्लास्टिकजों बाइन्डिं खालामदों, बेनो आरो बेबो एसेग्राब मोजां माने पेकेट नङा। दा बे बेलायाव बेनि सायावबो बयनिख्रुइबो बांसिन नायसिननांगौआ बे, मानो बेनिफ्राय बांसिन जानायनिफ्राय सांग्राङाव थानांगौ, बेखौ नोंथांमोनखौ खावलायदों आरो। दानिया बेथ' जोङो खालामनाय माखासे मिस्टेकफोर। दानिया माखासेया जाहैबाय जोङो मोनसे गोरोन्थिया जाहैबाय जोंना मा, बे क्रास एबा डेमेज जानाय, जेने बबेबा मोनसे पेकेटआ डेमेज जानानै थागोन। माने जेरै चिप्स पेकेटफोरबा, जोंनि जाग्रा चिप्स पेकेटफोरबा बियो लिक जानाय थायोबा, जेरै पाम्प थाया, माने सिंनि बारा जिहेतु दंमोन बे गैला। बेनिफ्राय मालाबा मा होनो, पेकेट खालामनाय गासिबो बेखौबा जिबाय, डेमेज जाबाय, बेफोरबायदिखौबो जोङो नुवालाबा मिथिनानैबाबो जों बायफ्लाङो, आरो मिथियैयाव दखानदारा फानग्राया बेखौ सेल खालामनो नागिरो। दा बेयाव जोंहा गोबां गाज्रि एफेक्ट जाजानो हागौ। नाथाय बिनि एक्सपायार डेट एबा भेलिडिटिया दङमोन, नाथाय बुस्थुआ भेलिडिटि एक्सपायार जानायनि सिगाङावनो बियो क्रास जाबाय, जिबाय, नङाबा गब्लंबाय, नङाबा माबा मोनसे जाबाय, डेमेज जाबाय। दा बे बेलायाव बेखौबो जोंनो जाहोनो सेस्था खालामो, मानो होनबा गावहा गाज्रि जाजाबाय, गावहा लस जाजागोन, बेखौनो जोंनाव बोखांफिननो नागिरो। दा बे बेलायाव गिदिरफोरासो नायनानै जाहोला, नाथाय उन्दैफोराथ' बेखौ मोनबानो जाबाय, थगायनानै हरबाय, मेथाइखौ जाहोहरबाय। दा बेखायनो बेनि सायाव जोंहा बांसिन सांग्रांथि लानो नांगोन गथ'फोरनि बेसाद बायनायनि बेलायाव। ओंखायनो गिदिरफोरासो बेसादफोरखौ बायनानै हो, मेथाइफोरखौ बायनानै हो, नङाबा नोंथांनि फिसाज्लाया गाज्रि जायोबा दखानदाराबो हमनाय नङा, कम्पानिखौबो हमनो हानाय नङा, लसआ जोंनिनो जागोन, जोंनि बिमा बिफायानो जागोन, नोंनियानो जागोन, आंनियानो जागोन। बेखायनो जोंसो बयनिख्रुइबो सांग्रां खालामनांगोन। आरो माखासे खोथाया जाहैबाय, जोङो मार्केटाव गोबां एभेलेबेल जोंना बेसादफोर दङ। बेनि बेलायाव जोंहा मा होनदों, डुप्लिकेट एबा नकला मोननै टाइपनि जागोन। मोनसेया जाहैबाय जोंनि दे एक्सपायार एबा मा होनो भेलिडिटि डेटफोर, मेनुफेक्सारनि जिथु लेभेल जोंनो होनाय दङ, बियो डुप्लिकेट जायो। बे मोनसे, बेखौ जोङो मोजाङै चेक खालामनांगौ। आरो मोनसेया जाहैबाय माखासे डुप्लिकेट कम्पानिफोर थायो, मोनसे हाइलाइट जानाय, मोनसे जोबोद फेमास, मोनसे जोबोद मोजां प्रडाक्टनि एबा बेसादनि एगेन्स्टआव माखासे जोंना डुप्लिकेट गोबां बेसादफोर ओंखारो। बियो गानग्रा जोमग्रायावबो जोङो ओंखारो, बयबो नोंथांमोना मिथिगौ, नाइकि, पिउमा बायदिसिना, जोंहा एडिडास, बेफोरनि बेलायाव जोंना बिसोरनि एगेन्स्टआव गोबां डुप्लिकेट ओंखारो, जिहेथु जानायावबो बिदिनो ओंखारो। दा बे बेलायाव नाथाय अरिजिनेल ब्रेन्डनि सायाव जिहेतु दङ, बे सरकारि माखासे मा होनो एप्रुभेल, जोंहा माखासे मार्कफोर दङ, बेफोर मार्कफोरखौ जोंहा खेल खालामनांगौ। नाथाय बे मार्कफोरा ब्रेन्ड अरिजिनेलनियाव थागोन, नाथाय डुप्लिकेटनियाव थानाय नङा। बेफोर मार्कफोरखौ जों मिथिनांगौ। बियो
गुबुन गुबुन जाग्रा बेसादनि अनगायैबो गुबुन गुबुनफोराव थायो, नाथाय जोंहा जाग्रा बेसादनि जिहेतु रायलायदों बेखायनो जाग्रा बेसादनियाव जोङो नांगौ। जेरै जाग्रा बेसादनि बेलायाव जोंना सरकारनिफ्राय होनाय दङ एग मार्क। एग मार्कनि नोंथांमोना सावगारियाव स्क्रिनावबो नुगोन एग मार्क थागोन। बेनिफ्राय नोंथांमोनहा जाग्रायाव आरोबाव नुबावनो हागौ जाग्रा आदारनि बेलायाव माखासे मोनसेबाव एफपिअ मार्क, बेखौबो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय आरोबाव जाग्रा बेसादनि बेलायाव एफपिअनि अनगायैबो आरो दंबावो, बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन। जेरै एफएसएसएआइ माने एफसाइ, बेखौबो नोंथांमोना नायनांगोन। बेफोर मार्कफोरा जुदि थायोबा बेयो सरकारनिफ्राय एप्रुभेल जानाय, सरकारनिफ्राय मोनसे गनायजानाय ब्रेन्ड एबा कम्पानि, आरो बेफोरनि बेसादफोरखौ जायोबा जोंहा माने सेफटि जायो। आरो बेनिफ्राय बेफोरखौ जोंहा मोजां कम्पानिनि गासैबो डिटेल्स गासिबो थाजोबनाय मोनसे मोजां पेकेटनि सायाव जों जायोबा बिनि सायाव क्लेम खालामनोबो मोजां जायो। नाथाय बबेबा मोनसे जोंनि लकेलाव बानायनाय जुदि जेबो ब्रेन्डबो गैया, लेबेलबो गैया, मार्कबो गैया, जेबो गैयि मेथाइना मेथाइल' जों बेफोरखौ जाबा जों सोरखौ हमनो बा जानायाव जोंहा सोरहा दाय जागोन? जोंहासो दाय जागोन। दा बेखायनो गावबा गावनिसो दाय जागोन। दा बेफोर मार्कफोरखौ मिथिना लानो गोनां आरो बेफोरखौ नायनो गोनां। पेकेटाव थायो, नोंथांमोना जानानै नाय, बिनानै सिगां खेबसे नायग्रो, मोननाय लोगो लोगो बायनानै बिसिनानै गब जाब्ला बय जानाय बे। बेनिफ्राय बेल' नङा, जाग्रा बेसादनि अनगायैबो गुबुन गुबुनफोरावबो जोंहा थायो। जेरैहाय स्टिल, ओमफ्राय प्रेसार कुकार, माबा माबि इलेक्ट्रिकनि माल, बेफोराव गासैयावबो मा थागोन? आइएसआइ मार्क थागोन। जेरै बेनिफ्राय आरोबाव नुनो मोनगोन सना, रुपा, प्लाटिनियाम बायदिसिनाफ्राव हल मार्क थागोन। बेफोरबायदि मार्कफोरा सरकारनिफ्राय होनाय, बेफोर मार्कफोरखौ नोंथांमोना नायनांगोन जाग्रा बेसादनि अनगायैबो। दा बेखिनिखौनो नोंथांमोनजों बुंदोंमोन। बेखायनो आसा खालामो नोंथांमोना बुजिनो हादों जानांगौ। बेखायनो आंनि भिडिअआ बेखिनियावनोमोन, जाहाथे सांग्रां जायो। गथ'फोरखौ ओरैनो खुला गावसिनि आखायाव हगार हरालाबा जाग्रा बेसादफोर बायनायनि बेलायाव बिमा बिफा एबा गार्जेन बिथांमोनहा जाय हागौ बिथांमोनहा लाबोना होफै, बिसोरनिफ्राय बाय आरो लांफानानै खिन्था फोरों, जाहाथे माब्लाबा जों हायाबाबो गथ'फ्रा गावसोरबो नायनानै बायनानै जानो रोङो। बेनि थाखाय उन्दैनिफ्रायनो फोरोङो। आरो एक्सुवेलि बेफोरखौ स्कुलफोरावबो माखासे बिजाबफोराव एबा माखासे कर्सफोराव होनाय नुनो मोननाय जायो, नाथाय उन्दैफोरनि समावहाय बावो, उन्दैफ्रा खेल खालामनो हाया। बेखायनो गार्जेन बिथांमोनासो बेफोरखौ बानायनांगोन। आरो दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।